Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दासान्दि गोबांथार कमेन्ट्स नुदों आङो जे ब्लक अफिसनि साख्रि जेरै नोंथांमोननि GPC, GRS, CA, इन्जिनियार BTC आव 100% पोस्टिं नाथाय सिलेक्शनखौ सोर खालामगोन BTC खालामगोन ना आसामा खालामगोन। देन एप्लाइ लिंकआ एक्टिभ जाबाय नाथाय दासिमबो एप्लाइ खालामनो हायाखै। गोबांथार कमेन्ट्स फैदों जे आदा नों होननाय जेनेखि डिसक्रिप्शनाव लिंक होनाया बावहाय थांबाबो जाया होननानै। थ' बेनि सलुशनखौ नोंथांमोननो लाबोदों। जास्ट भिडिअ नाय बेनिफ्राय नोंथांमोना स्टेप बाय स्टेप फल' खालाम 100% नोंथांमोननि लिंकआ एक्टिभ जागोन। दा माब्रै प्रब्लेम जादों आं बेखौ नोंथांमोननो फोरमायगासिनो दङ। बेनिफ्राय पस्टआ GRS थागोन, GPC थागोन, CA थागोन, AE थागोन। देन BTC फरेस्ट पस्ट प्रेफारेन्सखौ फरेस्ट गार्ड आरो ग्रेड 1 माखौ होनांगौ आरो बोरै सेम टाइमाव मोननै एप्लाइ खालामनांगौ बेनि सायाव नोंथांमोननो डिटेल्सखौ होगोन। दा बेखायनो भिडिअ नायजोब जाय नोंथांमोना नैबे आंनि बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजोंनो मोननो हायो। दा जोङो गोबाव खालामला फार्स्टआव जों नायगोन 1500 पस्ट बेनो जाबाय ब्लक अफिसनि साख्रि। दा जों बेयाव अफिसियेल साइटआव थांनोसै। दायो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआ नैबे नोंथांमोननि लिंकआ बे लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव। दानिया बेयाव फैयोब्ला नोंथांमोना खामानि होआखै सानदों नङा होमबा गोबांथार प्रब्लेम जादों। दा नै पस्टआ नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसन नैबाव डाउनलड खालामनो हायो नाथाय गासैबो पस्टआवनो डिग्री पास खालामनांगोन बैसो 18 निफ्राय 45 इयार्स आरो पार्सेन्टआ डिग्रीयाव नोंथांमोना 50% नांथारगोन बिनि खमावबा जानाय नङा। देन बेनिफ्राय बे पस्टआ कन्ट्रेक्चुवेल नाथाय 60 इयार्ससिम नोंथाङा माने मावबाय थानो मोनो। अके टेनसन गैया आरो सेलारिया बारायबाय थायो दे। नाथाय नोंथांमोननि पस्टआ एसे माने हाई लेभेलनि खामानि जायो ब्लक अफिसाव नोंथांमोना मिथिखागौ जेरै MGN रेगानि बेनिफ्राय PMAYG न'नि खामानि नोंथांमोना मावनांगोन आरो। देन बेनिफ्राय जायफ्रानोखि नैबे जेनेखि CA पस्टआव एप्लाइ खालामो ना अब्लाथाय नोंथांमोना अफिसावनो जिरायबाय थानांगोन नाथाय कम्पिउटाराव नोंथांमोना टाइपिं खालामबाय थानांगोन एबा खामानि मावबाय थानांगोन। जेरै जब कार्ड डिमान्ड खालामनाय न'नि किस्ति सोनाय बे खामानिखौ गासैबो नैबे CA नोंथांमोननिखौ मावनांगौ जायो। स' बेखौ आङो जब प्रफाइलखौ नोंथांमोननो खोन्थाबाय आरो। अके देन GRS बा जेरैहाय जिअ'टेक खालामनाय बे टाइपनि बेनिफ्राय GPCफ्रा नोंथांमोना जेनेखि PMAYG न' मोनोना बेखौ जेनेखि फिल्डआव थांनानै भेरिफिकेसन खालामनाय आरो नैबे जेनेखि AE दङ बे जाबाय स्किमनि एस्टिमेट खालामग्रा बिथांमोना इन्जिनियार। अके थ' बेखौ नोंथांमोना फोरमायबाय जब प्रफाइला। देन बेनिफ्राय बेयाव नोंथांमोना नैबे लिंकखौ जुदि नोंथांमोना जुदि एक्सेप्ट जायाखैबा एबा नोंथांमोननि मबाइलाव गेवाखैबा मा खालाम आं डिसक्रिप्शनाव होनाय बे लिंकखौहाय नोंथांमोना कपि खालाम। अके जास्ट कपि खालामनानै नोंथांमोना क्रमाव फैनानै पेस्ट खालामना हो। अके होमबानो 100% लिंकआ एक्टिभ जागोन नोंथांमोना मबाइलाव गेवगोन। दा बेखौनो गोबांथार प्रब्लेम्स मोनदों आरो PNRD अफिसियेल वेबसाइटआव फैबाबो नोंथांमोना लिंकखौ मोनाखैना जास्ट माने बेखौल' नोंथांमोना फल' खालामनानै आं बेखौ डिसक्रिप्शनाव होदों जास्ट मा नोंथांमोना कपि खालाम बेनिफ्राय कपि खालामनानै क्रमावहाय बा गुगोलाव नोंथांमोना पेस्ट खालामना हो अब्लानो नोंथांमोना बियो साक्सेस जागोन नोंथांमोननि लिंकआ गेवगोन आरो। अके बेनो मेन इस्युआ बेनोमोन। देन बेनिफ्राय स' नोंथांमोना एप्लाइ खालामबा दानिया नै एप्लाइ खालामबा नैबे एप्लाइ अप्सन दङना बे गोजौनि फार्स्टआव नोंथांमोना क्लिक खालामनांगौ। दा जों नै क्लिक खालामनाय लोगो लोगो रिडाइरेक्ट जागोन बेखायनो अके नोंथांमोना थुनांगोन दे। अके थुनाय लोगो लोगोनो मा जागोन नै फैबाय गेवबाय नोंथांमोना आरोबाव फिन खनसेबाव अफिसियेल नटिस नायनोबा बेयाव क्लिक खालामनांगौ एन्ड एप्लाइ खालामबा बे एप्लाइआव क्लिक खालामदो होमबानो नेक्स्ट फैबाय नै फैनाय लोगो लोगो मा पस्टआव नोंथाङा एप्लाइ खालामगोन नाथाय खनसेनो कम्बाइनसो नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हायो माने खनसेनो कम्बाइन मोनथाम पस्टजों इया एक्सट्रा बाट जों बाव सेलेक्ट खालामनाय लोगो लोगोनो प्रसिड नेक्स्ट स्टेपआव नोंथांमोना थाङोबा स' नोंथांमोना माखासे गाइडलाइन्स दङ बिनि बागै भिडिअ खांखाबाय डिसक्रिप्शनाव बिनि डिटेल्स भिडिअ दङ हाउ टु एप्लाइ नोंथांमोना भिडिअ मोननो हागोन बेखिनियानो आरो। अके स' नोंथांमोना गासैबो मिथिबाय। दानिया बे साख्रिया PNRD नि आन्डाराव बे जाबाय जोंनि BTC नङा बे जाबाय आसाम स्टेटनि। बेनिफ्राय नाथाय पस्टिंआ नोंथांमोना BTC नि ब्लक अफिसाव पस्टिं जागोन 100% गोबांथार पस्टआ खालि जाना दङ ब्लक अफिसाव। दा नोंथांमोना हमना ला अदालगुरियाव बर्तमान 32 BTCखौ दा 28 एबा 29 खालामबाय बेयाव 29 जन माने GPC GRS गैया माने GPCआनो GRSआनो माने बेखौ मावलाय मावगासिनो दं बेखायनो अदालगुरि ब्लकआव गोबांथार पस्टआ 15+ पस्टआ दङ। स' नोंथांमोना मोजां एग्जाम लिरोबा पास जायोबा नोंथांमोना आसामनिफ्राय सिलेक्सन जाना फैगोन। अके जेरै GRS GPC एबा नोंथांमोननि गुबुन गुबुन पस्ट CAआव। अके थ' बेखौ आं क्लियार खालामबाय आरो क'क्राझारावबो गोबांथार माने BCDC दं होनजायो क'क्राझार थिथागुरि ब्लकनि आन्डाराव। स' नोंथांमोनाबो जेरावनोखि माने ब्लक दङ बेयावनो पस्टिंखौ मोनगोन आरो। अके देन बेनिफ्राय फार्स्टआव मा नोंथांमोनखौहाय 75नि एग्जाम लागोन बेनिफ्राय 25आ जाहैबाय बाइबा टेस्ट। अके बेखिनि बे जाबाय सिलेक्सन प्रसेस खालामग्राया BTC नङा आसामा खालामगोन। अके स' बेखायनो नोंथांमोना जुदि मोजां पारफरमेन्स होबानो बे साख्रिखौ मोनगोन। थ' बेखौ आं क्लियार खालामबाय। दे लिंकआ बेनो आरो जास्ट नोंथांमोना बे लिंकखौहाय जास्ट माने कपि खालामनानै पेस्ट खालामना होबानो लिंकआ गेवगोन। अके
दाना फैबाय जोंनि CSB नि गोदान साख्रि बेनो जाबाय फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्डआव दा एक्चुअली 414 पोस्ट दा सेलारि दासिमबो मोनाखै नाथाय बे मोननै टाइमावनो फिन खनसेबाव 157 पोस्ट गोदान एप्लाइ खालामहोबावबाय साडेनलि हरखाब सारप्राइज जादों आंबो जे लोगो लोगो एडभार्टाइज बेनिफ्राय लोगो लोगो एप्लाइ लिंकाबो एक्टिभ जादों दा बे आरो दा बिनि फिजिकेल टेस्टआ हमना ला फार्स्टआव फिजिकेल टेस्ट जागोन बिनिफ्राय रिटेन एग्जाम जागोन अके देन बिनिफ्राय भाइभा टेस्ट जागोन आरो दा बेखौ नायोब्ला आफ्टार इलेक्शन हमना ला जुन आरो जुलाइ आगस्टआवहाय बियो फिजिकेल टेस्टआ जाहैगोन दा बेवहाय माल्टिपल पोस्ट नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन नाथाय सेम टाइमाव नोंथांमोना मा खनसेनो एप्लाइखौ खालामनो हाया मोननै पोस्ट सेलेक्ट खालामनो हाया नोङो फार्स्टआव नोङो माखौ खालामो जास्ट नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै साबमिट खालाम फाइनाल साबमिट खालामखांनायनि उनाव फिन खनसेबाव सेकेन्ड टाइम नोंथांमोना मा फरेस्ट गार्ड जा ग्रेड 1 जा थ' नोंथांमोना जायखिजाया एप्लाइखौ खालामनो हायो माने सासेयानो मोननै पोस्ट एप्लाइ खालामनो हायो जुदि नोंथाङा डिग्री पास बा फरेस्ट नोंथांमोननि ग्रेड 1 आव बेवहाय डिग्री पास नांगोन आरो डिग्री पास बा नोंथाङा जेनाखि फरेस्ट गार्ड दङना बे फरेस्ट गार्डआवबो नोङो एप्लाइखौ खालामनो हायो बैसोआ 18 निफ्राय 45 इयार्ससिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो अके दा बेनो बिनि सिलेक्शन प्रसेसखौ सोर खालामगोन बे जाबाय BTC सरकारनि CSB आ बेखौ सिलेक्शन खालामगोन अके दा बेखिनियानो नोंथांमोननि थाखाय गासैबो क्लेरिफिकेसन डिटेल्स भिडिअ नोंथांमोना फिन खनसे चेक खालाम गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना एप्लाइ प्रसेस भिडिअबो मोननो हागोन अके दा जायफ्रा बड' जब इनफो इउटुब चेनेलाव फैनानै मोजां मोनबाय लाइक खालामनो दाबाव कमेन्ट्स खालामनो दाबाव आरो साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव